अरगें रां रुफा धोन दौलतजों गोसोनि गोजोननायखौथ' मोननो हायो, नाथाय थारनायखौ माब्लाबाबो मोननो हाया आरो मोननायबो नङा। बेफोर रावफोरखौ खन्थाइयावसो मोजां खोनायो जोङो, नाथाय मोगथां जिउआव रां रुफा गैयाब्ला जेबो सिनायथि गैया। दिनै रां रुफा गैयिनि थाखायनो आं आसुखान्दा। नंगौ अरगें, नों बुंनाय बाथ्रायाबो थार। नाथाय रां रुफानि उन उन खारफानानै गावनि आंगोनो सम होनो हायाब्ला बे रां रुफानि जेबो बेसेन गैया। दिनै एसेबां रां रुफा थासेयावबो आंनि गोसोआ माबा गोमानाय मोनो। रां रुफा धोन दौलद थाना मा जानो, बिसिजों बोथिसे ओंखामखौनो जाजाबनो सम मोनाब्ला।